Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा GRADE-4 साख्रियाव माबादि डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामो भाइभा टेस्ट लायो बेनि सायाव आपडेट लाबोदों जेरै आसाम फरायसायानो जा APDCL जा एडुकेशन जा ADRE जा बेनिफ्राय गोबां रोखोमनि GRADE-4 जबाव जा 8 पास 10 पास HS पासफोरनि मोनसे आपडेट दा माबादि डकुमेन्ट्स बिखौ आं बेनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ लाना फैदों जाहाथे नोंथांमोना रेडि खालामो दा हमना ला जोंहा GRADE-4 नि भाइभा टेस्टआ जागायसिगोन बेनिनो अफिशियेल नटिफिकेशन नायगोन दा बेयाव मा लानाय जागोन एबा नोंथांमोना लानायखौ नुनो मोनखो आरो फैबाय थानाय साख्रियाव माबादि बिगोन नोंथांमोननियाव बेखौ आं नोंथांमोननो बेयाव एडभान्स आपडेट लाबोबाय जाहाथे नोंथांमोना बयबो रेडि खालामो दा बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन दा बे अफिशियेल नटिफिकेशनाव जों नायगोन डिटेल्सखौहाय बेनो जाबाय भाइभा टेस्टआ स' नोंथांमोना जागायसिगोन आरो बेनो जाबाय जानुवारि 5 निफ्राय आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो 29 डिसेम्बर जानाय लोगो लोगो अफिशियेल वेबसाइटनिफ्राय अके देन बेयाव टाइमिंआ मोननै रोखोमनि दं फुं आरो बेलासि दा फुंनिया जागायगोन 9 AM निफ्राय आरो बेलासिना जागायगोन 1 PM निफ्राय बेखायनो नोंथांमोना एडभान्स थांबानो जाबाय रिपर्टिं टाइमावहाय दा फार्स्टआवनो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ नायदो एडमिट कार्ड लांफाथारनांगोन स्किल टेस्ट एबा भाइभा टेस्टनि थाखाय बे एडमिटआ एक्सट्रा मोनगोन नालाय बेखौ नांथारगोन बे गैयाबा हाबनो मोननाय नङा देन बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ नांथारगोन आसाम स्टेटनि जबाव बेखौ नांथारगौ मानोना बेयावनो नोंथांनि फरायनाया गासैबो रेकर्ड थायो जे नोंथाङा HS पास 10 पास 8 पास थ' बेखौ नांथारगोन बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना लांफानांगोन HSLC नि मानोना बेयाव बार्थडे थायो आरो बे गैयाब्ला नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेटबाबो जागोन सोलिगोन देन बेनिफ्राय सेल्फ टेस्टेड नांथारगोन गासैखौबो जेरेक्स कपि खालामजोबनानै स' बेनिफ्राय नाम्बार 4 आवहाय इम्परटेन्ट बेयाव नोंथाङा जेसेबां फरायनाय दंमोन बेखौ होदोंमोन डाटाखौहाय बेखौ नोंथांमोना लांनांगोन दा हमना ला HS निजों खालामदोंबा HS निखौ लांथारनांगोन बेनिफ्राय 10 निखौबो लांनांगोन आरो जुदि 8 पासनिल' होदोंबा 8 पासनिखौबो लांनांगोन बेखौ नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोना अरिजिनेलखौबो लांफाजोबनानै जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ टेस्ट हो स' बेनिफ्राय नाम्बार 6 आ इम्परटेन्ट ST कास्ट सार्टिफिकेट लांफाथारबानो जाबाय एडिशनेलखौ नोंथांमोना लांनो हायो जेबो नङा स' बेनिफ्राय ID प्रुफ लांफानांगोन पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड जायखिजाया DL थाबाबो जागोन मोनसे बेनिफ्राय गांनै फट'कपिस नोंथांमोना लांफाथारनांगोन बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना होथारनांगोन फट'आव नोंनि साइन थानाय जानांगोन अके दा भाइभा टेस्टआ जागायगोन 9 AM निफ्राय फुंनिया आरो बेलासिना 1 PM निफ्राय जागोन स' बेखायनो नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव थांबानो जाबाय आरो एडमिटखौ 11 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोना सेबा अनलाइननिफ्राय डाउनलड खालामदो आरो जेब्ला डाउनलड खालामनो हायो नोंथांमोना आपडेट खालामगोन दा उइथेलाव थानायफ्राबो नोंथांमोना बे इन्टारभिउ होनो मोनगोन भाइभा टेस्टखौ होनो मोनगोन जेबो टेनसन दाला स' नोंथांमोननि थाखाय सेपारेटलि खालामगोन होनना बुंदों देन बेनिफ्राय आपकामिं गोबां जब फैगासिनो दङ बिनि थाखायनो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामखा बेयाव बिनाय गासैबो डकुमेन्ट्सआनो गोरोबखायो दा बेखायनो जिंगासिनो गैया गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो नोंथांमोना आपडेटखौ लाबाय थागोन जास्ट नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा लोगोफोर 26 डिसेम्बर जानाय लोगो लोगो हेल्थ डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो हागोन स' बेखायनो बयबो रेडि जादो बेनिफ्राय बेयाव HS पास डिग्री पास गासैबो इलिजिबल जागोन GRADE-4 आव दा जायखिजाया लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ जाहाथे नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ दानिफ्रायनो रेडि खालामखायो